achuklaikha de lama bolok kai achuklaikha nangtangni de nanorok jotono saimano lai thumnai robbar ঠিক দিপরনি টাইমও ও জায়গাও মেবি বিজেপি পার্টিনি কাইসা অসামতাইनो রগै रिगनाय बागमानि रिसा बागमानि अरो जों कक्टमा मामानि जे हासिनि कसा मन्त्रि अक्रा एमपि बिप्लब कुमार देबबो पार्टिसिपेट खाया तंमानि ओ जागावो पार्टिनि तेगेसा पार्टी क्लेसिंग इमानो आबो साधारण बेपार फियाबा सांबादिक रगनो कक्टमा थुमनाय रगनो एटेक खालायमानि अबोथ हाइना बननुगै एटेक खालायमानिया अबो बो सांबादिक बिनियागो लोगो दङो बिनियागो कैमरा दङो बो एटेक खालायजाकमानि जरावो साइ दङो आं रिपोर्टार से आं सांबादिक से हाइपानो बनो एटेक खालायजाका डेट मीन्स अबो क्लियर सांबादिक नैनो बनो टार्गेट खालायै बनो एटेक खालायका बनो बाचिरनानि थांगै जे बीजेपी नि खरकसा लीडर बबो हाइनो अरो एटेक खा बिनि बखरक फाटिका जों कक्टमा मामानि लगे लगेनो जीबी हास्पातालाव थाङै सगैका बेलायखे खा खामानि कखनका अबसि खरकसा तिप्रासा कोक्तुमा थुमनाय एटेक खालायनाय रक बांलादेशी बया एटेक खालायनाय रक ताइगेसा दफानिया सेम कम्युनिटी नि बरकनो ताबुक जदिनो दफा हामक्राय जाति हामक्राय नि कक साइटं खांखांके नि दफानि कोक्तुमा थुमनायनो नों तांगि रखा खालिया तांगि नितिनि बखरक फाटिरि बुखा अबनि सैसकां थाजिं परमदा साका जिनि जिराय नाम चायो मान्दाय आम चायो शान्तनु भूमिक सुदीप दत्त भूमिक बोथारजाखा तै खरकसा बोथारजाक मांखामो जागाव हेजामाराबो गद नांमानि चार पाजी नङै टङै टङो ताबुक पयजन द आसामी रक एरे सिंगियाखौ बेलाय खानांमानि ओ जागाव नं नायदि क्रिमिनेल बो कुनो जाति दफानि ओङै मानिया क्रिमिनेल नि आइडेंटिफिकेशन बो कुनो पार्टी नि ओङै मानिया आबो हाय क्रिमिनेल बो मथा बो बीजेपी बो सीपीएम बो कांग्रेस बो कुनो दलनि सदस्य ओङै मानिया बिनि आइडेंटिफिकेशन काइसानो बो क्रिमिनेल नि मानथाय साजा बो माना नांनाय पुलिस बनो एरेस्ट खालायनो नांनाय एरेस्ट खालायासाक जों आगतला प्रेस क्लाब खुमलुं प्रेस क्लाब त्रिपुरा जर्नालिस्ट यूनियन त्रिपुरा इलेक्ट्रिक मीडिया सोसाइटी अ गद नावो जों सिरिं नगो आसुगै तंलाक अबो सिमिया बबि सतो जदि त्रिपुरा राज्योआव थासिं परमदा साका बसकांगो सिनि एडिसि इलेक्शन दङो बसकांगो गोबांमा इलेक्शन दङो आ इलेक्शनाव जों कक्टमा थुमनाय रक त्रिपुरासा कक्टमा थुमनाय रक पारा थाना नांनाय आफुरबो नों एटेक खायनाय आफुरबो नों सानाय सीपीएम नि कक्टमा थुइमांलाक कांग्रेस नि कक्टमा थुइमांलाक मथानि कक्टमा थुइमांलाक आईपीएफ नि कक्टमा थुइमांलाक जोंखि कक्टमा थुमनाय रक केबोनि पाइजाक जोंखि कक्टमा थुमनाय रक निनि फानबाय चलिबो निनि पार्टी निनि कंट्रोल बाय चलिमानो जों कक्टमा थुमनाय रक केबोनि फानबाय चलिमानिया जों इंडिपेंडेंट जों सागमुसुंगै अरब जों बहकनि बागै सिमाव सामुंनो खाया अनि बागै जों मुजुनारगानि नांनाय बसकांनि सालो जातेयावबो हाय पार्टी मुंताय पार्टी आदै जों हासिनि चीफ मिनिस्टार डॉक्टर मानिक साबाय कक सालायका दिनै फुङावनो चिनि हासिनि मन्त्रि अक्रा जीबित हास्पाताल थाङै कमलकान्ति त्रिपुरानो नायखा बिनि मोबाइल चेक जाका बसकांगनो मोबाइल बखक जाका लोगो बखक जाका बाइक आदिन सेगिनार जाका तामनि बागैयावबो आवनि बागै जों अगत नानो जों बालायखे सेजामुं याफारो बसकांनि जराबो कुनो कक्टमा थुमनाय बो यूट्यूबर नि फानथों सोशल मीडिया नि फानथों पेज खानाय फानथों कक्टमा थुमनाय नि साकावो केबो याग्र खांगांगां के बसकांनि जराबो अबो हायखिनो जों प्रतिबाद खायनाय केबोनो जों फियोगै कक सागलाक आसनो सल कायसा सोशल मीडिया नि बिसिंतिरो सुनुगै मानखा ताबो कायसा प्रेस नि सिनिमु कायसा प्रेस जेकर खान सुंबै फाइने नेंथन ने आमा हायरे काय साइजों लायमानि ताबो आमते बम हायसनाय ना थासिं आं साका जुदि टार्गेट खालाय केबो एटेक न खालाय तंखांगां के बिनियागो लोगो दङो प्रेस जैकेट नसिनि बागै फुल प्रूफ प्रोटेक्शन हाइया आनि यागो लोगो दङो कैमरा दङो दैट मीन्स ही इज रिपोर्टर ही इज जर्नलिस्ट बिनि आई कार्ड दङो प्रेस जैकेट सिमनो सिनि आइडेंटिफिकेशन जों प्रेस नि आबैया गोबांमा बरक गोबांमा सोशल मीडिया तै कक सानाय ओंगै मानो बरक कैसा पार्टी नि पॉलिटिकल पार्टी नि आईटी सेल चालक दङो जों मीडिया रकनो एटेक खालाय यासि सुरि बरक कक साइ मानो जोंनो हामिया के फुनुंनानि बागै बरक कक साइ मानो फियाबा आबो हाय आईटी सेल पार्टी नि बरक प्रमोशन खायनाय रकनो जों सिनिवै जों अबो बाय जवाब नाय बसकांनि सारो बियां थानाय बरक पावर की परमानेंटली तो तंगनाबा जों कक्टमा थुमनाय रक आं साकबाय थां 15 बोसोर अ प्रोफेशनल तङै दङो 15 बोसोराव जों गोबांमा पार्टी फाइमानि बासामानि गमाय थांमानि नुखा नरनि पावर बुसक दोन तंनाय हागिया पावर करि जर नक बियां थानाय नरनि नगन तंना नांनाय बिले ओ तिप्रासा रकबाय तंना नांनाय बिले ओ कामिउन तंना नांनाय बिले आफुरुके
aboni bagai जों जतन वानसोगै appreciation नानै नांनाय जों थामजागोन दंना नांनाय तांगै नों बनोखे बुटक खायबा बो तिप्रासा ले तांगै खे नों तागिसे पार्टी खलायनै अ सिगलानो के नों बुना नांबा बो तिप्रासा ले मंगल न तिनि बुखा बो तिप्रासा ले ताइ खरकसानो व्यवसाय खायनै नों बनो बुखा रांदैया नै बो तिप्रासा ले आबाहिर बाइकि चलिनाबा थानचानि मिनिं बो जागा फाइबा जों आबन बागै वानसोगै जों जत कोक्तुमा थुमनाय रक निनि आनि संगठन हलायाव जों थानचांगानि जरा फाइसक बाइका बुसगानि जराव थानचाके आबो हाय बरकनो जों जवाब रनाय हायसै